जाय खामानिखौ दिनै थाखा फैसा धोन सम्पति गोनां सुबुंफ्राबो मावनो हायाखै बे खामानिखौ दिनै नों मावदों। एडमिसननि फैसाखौबो गावसोरनो होनोसैनो आइ। बेसे? 50,000। सिरि सिरि गोरबोनि खोथा नों बुजिहादोंना? ओइ ओइ जाबाय फै सनाया माब्लाबाबो मानसिनि जिउनिफ्राय देरसिन नङा। नों जेब्ला गिदिर डक्टर जागोन आंखौ बिजि थुनांगोन हले नाथाय थाफ्लायाव थुनाङा बिराद मेवो। हरा होननोबो हाया फैया होननोबो हाया बेखौ जोंसो फोरोंदोंना। आगै नों देनां डक्टर जाबाथाय बिल्डिं लुबा आं नायजोबगोन बेखौ थाइसेबो थाखा लाया आं नोंनिफ्राय। नों आंनि मा जायो? नोंखौथ' आं बेयाव दावराव खालामना होआखैना? ओंखारला। एसेबां अनो नों आंखौ जोबै। अख्रां गंसे आंखौ थैजासे बिदिनो अनलांबाय था जाबाय। आं जिउआव माब्लाबाबो नुफेराखैमोन सासे डक्टरा सासे पेसेन्टनो किडनि डनेट खालामनाय। नोंनि जिउआव दुखुखौ माब्लाबाबो जायगा होआ। सुख'फिनाब्लासो आंबो फैसाखौ हरगोन। थेंक इउ आइ आरो आफा आंखौ एसेबां खस्थ'यै बेबायदि डक्टर खालामनायनि थाखाय। फंबाय नोंसो आंखौ दिनै फोथांबाय। नोंनि अननायावसो आं दिनै गोदान जोनोम मोनबाय। आइ हाथरखिखौनो बिहामजो लांथोंसै बिमा। नोंसिनि जानो गोनां बिजामादैया बेनो। आं बेजोंनो हाबा जासिगोन। बिसनि मुलि दंबा लाबोदो बुरि सानैजों जानानै थैनोसै। गिबियावनो खौरांगिरि बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दा दिनै जानाखि आंनि स्क्रिप्ट आरो डिरेक्सनजों दिहुनजानाय अख्रां गंसे सावथुन बे अख्रां गंसे सावथुना दिनै बेखेवजेननाय जाबाय। बेवहाय जोङो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खुंग्रिं बाथाबारियाव बेखेवनाय जादों। गोबां रायजो राजाफोर दङ आरो चिरां डिस्ट्रिक्ट बिसानिफ्रायबो दैदेनगिरि बिथांमोना फैदों आरो आर्टिस्टफोर सिगाङावनो आङो खौरांगिरिफोरखौ खुलुमनाय जासि हरग्रोयो। दिनैथ' जोंना अख्रां गंसेनि प्रिमियार श' जागासिनो दङ आरो बेयावहाय आङो जेबायदि रल मोनदों आदाया मैथाया जेबायदि जोंनो बोसोन होदों जेबायदि गाव सुजुदों बेयाव जेबायदि आं रल मोनदों बेयाव आं थारैनो सासे गोरिब न'खरनि फिसाजो आरो बेयाव आङो लेखा फरायो सासे माने आं एथबांबो खोन्थाजोबनो थांला जाय रायजो राजाफ्रा सोरबा सोरबा नायाखैबो जानो हागौ नालाय माने फरायनो गोसो जायो खिन्थु थाखा फैसा गैया बेफोरबायदि आंखालनि माने माखासे बेयाव रल दङ गोरिब न'खरनि एसे दुखुथियाफोरनि बेफोरबायदि रलखौ मोनदों आरो आङो माने बेफोरबायदि रलखौ मोननानै आं थारैनो गोसोखौबो दुखु मोनदों माने होनबा जोंनि गासिबो बर'फ्रा सोरबा माने सुबुंफ्रानो आरो बर'फोरल' नङा गासिबो सुबुंफ्रानो सोरबा बेबायदि आंखालाव दं नालाय बेफोरबायदिखौहाय मेसेज होदों आरो आदा मैथाया बेनिखायनो आं बिराद गोजोननाय मोनदों बेबायदि रलखौ मोननानै आरो नैबे फिल्मखौ नायनो थाखाय रायजो राजाफोरखौ माबायदि खावलायनो गोसो जायो? आङो बिराद नायजानो लुगैदों मानो होनबा बिराद मोजां मुभि बियो सावथुन माने आंनो एक्साइटेड जादों बेखौ नायनो थाखाय माने टेकनिशियान माखासे बाजेटनि बादि खमबाबो बिराद मोजां जादों बे फिल्मा आं बेखौ होनो आरो एक्सपिरियेन्सआथ' बिराद मोजां। आं बे आंनि फार्स्ट डेब्यु मुभि ओमफ्राय बिराद भेरियास एक्सपिरियेन्स खालामनो मोनबाय आं। आदा मैथाया बिराद मोजां गाइड खालामलांबाय ओमफ्राय बिराद नलेजबो मोनबाय। ओमफ्राय फिल्म आं गोदो खालामदोंमोन बाट एज ए लिड बोरै माने एक्जिकिउट खालामनांगौ बेखौ बारा मिथियामोन आइडिया गैयामोन बाट बिराद मोजां गाइड खालामनानै आदा मैथाया दिनै बे सावथुना प्रिमियार जाबाय। ओमफ्राय आंनि को एक्ट्रेस पुजा मुसाहारियाबो बिराद सापर्ट खालामदों आंखौ ओमफ्राय बिराद
गोबां सोलोंनो मोन्दों आं बिसोरनिफ्रायबो ओमफ्राय गोबां सिनियर आर्टिस्टफोरनिफ्रायबो आयं दांखोल लोगोमोननिफ्राय बिसोरनिफ्रायबो बिराद सोलोंनो मोन्दों आरो आं मेन लिड एक्टर हिसाबैनो खालामदों ओमफ्राय रलनि बागैथ' आं बारा होनला बारा होनबाथाय स्पयलार होनाय जायो नालाय बयबो मिथिजोबगोन मिथिजोबबाथाय आरो नायनायाव एक्साइटमेन्टआ खम जायो ओंखायनो रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन आंथ' बेखौनो खावलायनायगोन जाहाथे बयबो रायजो राजाफोरा फैयो आरो बे सावथुनखौ नायफैयो आरो अनसायफैयो बेखौ ओमफ्राय बयबो आर्टिस्टफोरानो बिराद खस्थ' खालामदों बे सावथुनखौ दिहुननो थाखाय ओमफ्राय बेनो आं बाखि